दासिमाव जोंनाव 3,25,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबबाय। मैया जोङो 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव 862 सान न'खरनो हानि पाट्टा होनो हादों। गाबोन जोङो निसिमायाव जोङो 2,000 न'खरनो हानि पाट्टा होगोन आरो बे सप्तानि गेजेराव चिफ सारनि बिथोन बायदियै आं हानि डिपार्टमेन्टखौ नायबाय दं हिसाबै जों बे सप्तानि गेजेरावनो 12,000 मानसिनो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ आरो नैबे बावखुंग्रि बियाबावबो जोङो 350टा जों फरेस्ट लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट आरो 300निख्रुइबो बांसिन मानसिनो न'खरनो जोङो मियादि पाट्टा हानि फोरमान बिलाइखौ बावैसोनो जों रानगोन। दासिमाव जोंनाव 3,25,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबबाय। मैया जोङो 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव 862 सान न'खरनो हानि पाट्टा होनो हादों। गाबोन जोङो निसिमायाव जोङो 2,000 न'खरनो हानि पाट्टा होगोन आरो बे सप्तानि गेजेराव चिफ सारनि बिथोन बायदियै आं हानि डिपार्टमेन्टखौ नायबाय दं हिसाबै जों बे सप्तानि गेजेरावनो 12,000 मानसिनो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ आरो नैबे बावखुंग्रि बियाबावबो जोङो 350टा जों फरेस्ट लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट आरो 300निख्रुइबो बांसिन मानसिनो न'खरनो जोङो मियादि पाट्टा हानि फोरमान बिलाइखौ बावैसोनो जों रानगोन। दासिमाव जोंनाव 3,25,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबबाय। मैया जोङो 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव 862 सान न'खरनो हानि पाट्टा होनो हादों। गाबोन जोङो निसिमायाव जोङो 2,000 न'खरनो हानि पाट्टा होगोन आरो बे सप्तानि गेजेराव चिफ सारनि बिथोन बायदियै आं हानि डिपार्टमेन्टखौ नायबाय दं हिसाबै जों बे सप्तानि गेजेरावनो 12,000 मानसिनो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ आरो नैबे बावखुंग्रि बियाबावबो जोङो 350टा जों फरेस्ट लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट आरो 300निख्रुइबो बांसिन मानसिनो न'खरनो जोङो मियादि पाट्टा हानि फोरमान बिलाइखौ बावैसोनो जों रानगोन।